हेलौ गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय लोगोफोर जोंनि बर' बाजाराव शिवजात्रि मेला जागासिनो लोगोफोर सोरबाफोर मोनथियाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै लादो आरो लोगोसेनो गाव गावनो फैनानै गोसोबायदि नायफैदो। Dibagianlah mak. Pusing. Dah kali video. Pusing ni agak sensitif. Alas le dah li, alas le. Hei, ni दैखराव माबा सलायनाया बेहायबो